हेलो एवरीवन खुलुमबाय नोंथांमोनखौ फिन खेबसे आंनि गुबुन मोनसे भिडिअ बरायबाय लोगोफोर दायो नोंथांमोननो फुंबिलि समनि गोजोन हामलायनायखौ जासिहरबाय लोगोफोर जोङो नोंथांमोना मिथिखादों जोङो हरा थादोंमोन अम्बिकापुराव सदियानि अम्बिकापुर होननाय बर' गामि मोनसेयाव आरो सदिया बायदियाव बर' गामि मोनसेयाव थाहैनो मोननानै नुहैनानै माने गोसोखौ बिराद मोजां नांबाय आरो ओमफ्राय दायो जों बिनिफ्राय ओंखारलांफिनगासिनो दङ दिनै जोङो थांगोन फाइनेलि परशुराम कुनाव सौहैया मिथिला जायखिजाया ओंखारबाय आरो नै बबेबा लामाफ्रा आरो गाज्रि जाना होबाथ' गिदिंना फैफिननांबाय जिखिनि हक जोङो दायो ओंखारलांगासिनो दङ जोङो ब्रेकफास्टबो खालामाखै जेबो खालामाखै जों फुङाव रेडि जाबाय डाइरेक्ट ओंखारबोबाय आरो ओमफ्राय नै फाइनेलि जोङो सफैबाय अरुणाचलनि गेट बे अरुणाचलनि गेटखौ क्रस खालामनानै जोङो दायो थांगासिनो दङलाय बे लामाखौथ' फ्राय दिन्थिनाय जागासिनो दङ सिगांनि भिडिअआवबो दायो नोंथांमोननो मा हायो एसे दिन्थिलांबाय थानोसै ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम नायलां लोगोफोर जोबोद इन्टारेस्टिं जागोन थ' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ जागायनोसै दायो जोङो सौखाम सफैबाय आरोना ओमफ्राय बेनिफ्राय जोङो दा परशुराम कुनाव थांग्रा लामायाव दंथ'यो आरो बेवहाय टि ब्रेक लादों जिहेतु फुङावनो फैदों जोङो जेबो जायालासिनो फैदों आरोना बेसेबां 5टासोआवनो ओंखारबोदों जोङो ओमफ्राय दायो नैबे सौखामनिफ्राय मेन हाइवेनिफ्राय माने लेफ्ट लानानै जोङो एसे सिङाव हाबबोनानै माने 1 किल'मिटारसो हाबबोनानै बेवहाय सारियालि दं आरो मोनसे नै बे सारियालियाव माखासेफ्रा साहा लोंगासिनो दं आंथ' साहा लोङा नालाय ओमफ्राय लोङाखिसै आङो ओमफ्राय माबा मोनसे जाना लाबाय बिदिनो ब्रेडसो ओमफ्राय दायो थांबाय थानोसै नोंथांमोननो दिन्थिनोसै स' लोगोफोर दायो जोङो परशुराम कुननि अन्थाइनि सिम्बलखौ मोनहांबाय आरोना बे हाजोनि अन्थाइ दानखावनाय सिम्बोला बेखौ मोनहांबाय दासो गोसोखौ एसे मोजां नांबाय माने मोनहैसिगोन बायदि मोनबाय नङाबा गोसोआ साइराब मोनबाय थादोंमोन दायो मोजां नांबाय ओमफ्राय थांबाय थानोसै माने थाब माला मोनहैगोन मोनगासिनो दंथारो एसे सालायखावनोसै र' लोगोफोर दायो जोङो सफैबाय कामलां ब्रिज बे कामलां ब्रिजआ नै नोंथांमोननो खेबसे सोरगिदिं दिन्थिना होगोन आङो ओमफ्राय नैबे दैमानि नामानो जानांगौ कामलां दैमा ओमफ्राय नै बिथिंनिफ्राय बोहैबोदों आरोना ओरैनिफ्राय बोहैबोदों ओमफ्राय नैबेजों बोहैलांदों आरो बेजा बोहैलांदों दैया ओरैबायदि माने गोजोंखाना नोंथांमोना नुदों जानांगौ नै ओरैबायदि मोजांखा जोङो परशुराम कुन्दसिम सहैनो आरो 24 किल'मिटार दंबावो होननानै बुंदों जों 24 किल'मिटार थांबावोबानो परशुराम कुन्दखौ मोनसिगोन आरो जोङो मोनहैसिगोन जोङो बेखौ मोननायनि सिगां नैबेखौ माने बिराद मोजां नुबाय बेखायनो माने बेयाव थाथ'नानै जोङो बेयाव सावगारि मोननैसो लाबाय दा नोंथांमोननो एसे दिन्थिनानैसै नायनानै लादो दैमाखौ
परशुरामकुन सफैबाय आरोना जोङो ओमफ्राय बेवहाय मार्केट दङ बेहाय एसे माबा माबि नायदों ओमफ्राय दा बबेथिं थांनांगौ बेखौसो मिथियाखै ओमफ्राय दा बेयावनो दखानाव माबा मोनसे बायथावथाव सोंदों आरो बबेथिं हाबलांनांगौ जास्ट मोनबायानो आरो बेयावनो देखायदों लकेसनाथ' ओमफ्राय जायगा नामा परशुरामकुनखा ओमफ्राय दा बबेथिं हाबनांगौ बेखौ सोंहैदों सासेया थांनानै माबा मोनसे बायना लानोसै र' मा मोनो जाना लानोसै आरोना एसे माबाफोर बेयाव थांनानै दा ओमफ्राय फ्रेस जाहैखागोन नालाय जोङो गोदान गांसे लाबाय गोजामखौ फुनानै ओमफ्राय दा ओरै थांबावनांगौ मोनहैथारसिगोन बारा गोजान गैला स' लोगोफोर फाइनेलि जोङो बै थावनिखौ सफैबाय जाय थावनियाव सफैनो थाखायनो हराव मोजाङै उन्दुलायनो हायाखैमोन गोसोआ गुद मोनबाय थादोंमोन माला मोनहैगोन स' लोगोफोर नैबेनो जाहैबाय परशुरामकुननि मेन गेट दायो जोङो सिङाव हाबनानै थांसै थांनानै गारि सारि दोननानै नायनोसै जोबोद एक्साइटेड माबायदि बुस्थुआ मिथिया जायखिजाया थांनानै नायनोसै नोंथांमोनाबो थबादो लोगोसे नायनोसै आरोना माबायदि बेयाव गारि पार्क खालामबाय ओमफ्राय दायो थांगासिनो दं नै मन्दिरा नैबे बिथिं दं आरोना गाखोलांनांगौ जायो आरोना गोजौआव ओमफ्राय बेवहाय गोबां मन्दिर दं आरो फिसा फिसानो आधा किल'मिटार गोजानाव थांनांगौ होनदों गाखोलांनांगौ आरो आधा किल'मिटार उनाव नुनाया जाहैबाय परशुराम मन्दिर आरोना बेखौ क्रस खालामनानै थांबावनांगोन ओरै गोजौ गाखोलांनांगोन आरोना आधा किल'मिटार गोजौ गाखोनांगौ जाफुगोन जेबो नङा बाट मोनसे गोथार जायगायाव फैनाय हिसाबै बेफोर जेबो नङा नै बिथिंजायबो टेम्पोल दंजोबो फैग्रा सिरिया बायजोबखोना बुफायजोब्बाय खोमा गोदान बानायफिननो नागिरदोंदां मन्दिर एरियायाव माने कनस्ट्राक्सन खामानि सोलिगासिनो दङ बेफोरखौ रिपेयारिं खालामजोबगोन बायदि मोनदां हांखिफोरखौ मोनलायबाय माने सिगां थांबाय थाग्राया सिरिसिम खोमा फिसानो ओमफ्राय दायो लामाखौ फुवारदों आरोना गोदान बानायनो नागिरदों नैबेजों सिरि दंमोन खोमा बे बायजोब्बाय सिनफायबाय जानांगौ ओमफ्राय दा गुवारनो बानायसिगोन बायदि मोनदां नैबेजों गाहायाव ओंखारलांथारनांगौ दै बोहैनायनि साउन्डआ ओरैबायदि राव राव खोनागासिनो दङ ना माने बिराद मोजां नांदों गोसोखौ दायो बेयाव फैनाया खिन्थु गोरलै बाथ्रा नङा दै बेयाव बोरैबा गालिनांगौबाथ' खेबसेनो गाहायाव गोलैलांगोन बुरजा देखानानै गोजाखैना बियो नैबेबायदिमोन आरोना सिगां फाइनेलि दैयाबो इयावनो एकदम मेगन खाथियावनो थारसै माला दांनो मोनगोन मोनगासिनो दङ दैखौ फाइनेलि मैया सफैनो हायैनि जोबोद आसा थादोंमोन ओमफ्राय दिनै थारैनो सफैमारबाय आरोना ओरैबायदि मोजां नांदों गोसोखौ दायो जाय दै खाथियाव थानानै थाजिम मोननायजों लोगोसे आरो गोसोआ थाजिम मोनफिनबावबाय आरोना दिनै बेयाव सफैनायनि तारमाने लोगोफोर मा जाहैबाय जों थाबायग्राया पुरा माने दै सिजोबनाय आरोना बेखायनो माने एसे रिक्स जादों ओंखारलांनो थाखाय बोरैबा स्लिप जाबाथाय खेबसेनो गाहायाव मोनहैखागोन बेखायनो ओरै हमथा थांगासिनो दङ माने बुस्थुआ बैनिफ्राय बोहैबोगासिनो दं दैया ओमफ्राय बारा गोजान गैथारलाबो नै मोनबायानो होनजायो नाथाय बे खन्द'आव एसे दै बोहैबाय थानायखाय उसुबिदा जादों आरो ओंखारलांनो ओंखायनो पुरा रिक्सआव ओंखारलांगासिनो दङ जिहेतु दा दैज्लां बोथोर ओरै लेन्डस्लाइड जालाबाय थायो ओरैनो गोजौनिफ्राय गुगाबोनांगौबाथाय सेस जागोन नाथाय जों गोथार गोसो आरो सैथो गोसो लानानै फैखादों जिहेतु परशुराम खन्द'आव थ'
जेबो गांनाङा लोगोफोर बे अन्थाइखौ दायो आं नोंथांमोननो फाइनेलि दिन्थिनोसै जोबोर गोसा गोसा रायलायनांगौ जादों मानो होनबा दैनि साउन्डआ जोबोर बारा बेनो जाहैबाय परशुराम कुन लोगोफोर बेवहायनो भगबान परशुरामा गावनि बिमा बुथारनायनि जि पाप बे पापखौ बेवहायनो दुगैनानै बिथाङा उद्धार खालामनो हादोंमोन आरो आखाइनि रुवाखौ बिथाङा सोखानो हादोंमोन दायो नोंथांमोननो बे फारसेनिफ्राय फारि फारि दिन्थिलांबाय थानोसै नोंथांमोना नायलांबाय थादो आरो नोंथांमोना रोखायै बिनि फुल स्ट'रिखौ मिथिनो थाखाय नोंथांमोना गुबुन सर्सै नोंथांमोना नायबानो जाबाय दायो नोंथांमोना दिन्थिलांबाय थानोसै नायलांबाय थादो लोगोफोर बेवहाय दुगैब्ला पापा उद्धार जायो होननानै जिहेतु सिगांनिफ्रायनो फोथायबोनाय दङ गोदोनिफ्राय फोथायनाय दङ बेखायनो जोंबो एसे दुगैबाय ओमफ्राय नै दैया ओरैबायदि दाहारखाना माने ओरैबायदि ढौ बुबाय थायो माने खाथियाव थांनो गिनाय नाङो माने बे भिडिअआवथ' नायनानै मोजां नांदों खिन्थु माने बेयाव गसंनानै माबायदि गिनाय नांदोंमोन आंसो मिथिगौ आरो माने ओरैबायदि माने ढौ बुबाय थायो बिराद गिथावना जोंबो दुगैखांबाय ओमफ्राय गोदोनिफ्रायनो फोथायनाय दङ जिहेतु बेयाव दुगैबासो नोंनि पापा उद्धार जायो होननानै माने फोथायनाय दङ थ' बेखायनो जोंबो दुगैबाय नाथाय दायो दैलांखाय जोबोद देरनानै दङ नङाबा दैया बेसेबां गिदिर जायामोननो जिहेतु जोङो बेनि थाखाय माने बै मेन दैयाव बारा दुगैनो हायाखिसै आरो एसेल' ओरैनो हाबनो हाबाय आंबो ओमफ्राय नायनोसै उननि समाव आरो फैबावनाय जायोब्ला नोंथांमोननो दिन्थिबावगोन आं मोजाङै दा दै बिराद देरनानै दङ बेयाव गिथावना जानानै दङ दायो बेवहाय गसंबाथाय थाजिम मोनलायो गोसोखौ ओरैबायदि मोजां नांखायोना ओरै आरो बयनिफ्राय गाखोबोनानै मेंलायबायलाय गाहायनिफ्राय गाखोबाय ओरैबायदि रां खांखाना बिराद गाज्रि मेंखायो दा भागर लायोबा आरो दायो नोंथांमोननो बै दालां गोलाव नुनाया जिखौ बारनानै ओमफ्राय दालांफोरनिफ्राय दालां बारनानैबो बे अन्थाइखौ दिन्थिनो नाजानि दायो ओमफ्राय थांग्रानै दालांखौ थांग्रानै ओमफ्राय दालांखौ बारनानै बिदिनो दिन्थिनो नाजानि बेवहाय फैनानै पाप उद्धार खालामनाया गोरलै बाथ्रा नङा ओंखारनायाव थिगानो गाखोफिननायाव ओरैबायदि माने खस्थ' मोनखायोना पुरा माने हालोद खाराब जाखाबाय दुगैना फैनायनिखौनो नामानो गैला ओरैबायदि गोलोमखाबायसो बिराद रां खांखा माने आथिङाबो जाला लोहो लोहो मोनलायो हाङाबो जाला आरो दंबावोसो नै बेखौ मानखोनो हालोद खाराब जाखाबाय स्टेपखौ मानखांबोजोबनानै ओमफ्राय नै मथा मथि हाजो दरसेखौ थोंजोङै मानखोनाय बायदि जाबाय ओरैबायदि रां खांखा माने स्टेपआ दसे समनि उनाव नोंथांमोननो नै बै नुहुरनाय दालाङा आथिं थांनानैनो नोंथांमोन दायो दिन्थिहैगोन आङो बैखौ अन्थाइखौ ओरैबायदि सिङाव दंबावो दालाङानो ओरैबायदि गोजौआव दंबावखायो जोङो
लोगोफोर दायो जोङो बेयाव नायखांनानै ओंखारबाय जोङो दायो थांफिननोसै ओमफ्राय जोङो दिनै डाइरेक्ट न'आव थांगोन आरोना बेखायनो जों एसे थाब ओंखारबाय बेवहाय बारा गोबाव सम होआखिसै जोङो 1 घन्टासो सम नायबाय माबाय आरो बिनि गेजेरावनो नोंथांमोननो मा हायो एसे दिन्थिनो नाजाबाय थ' दायो जोङो थांबाय थानोसै दायो जोङो ओंखाम जानो जिरायबाय माने थफ्ला भात ना मा होनो थफ्लायाव बानायनाय ओंखाम आरोना नामसायाव दङ दायो नामसायनि मोनसे हटेल हाबदों ओंखाम जानो नेगासिनो दं ओंखाम होथ'वाखै स' दिनै जोङो नै नामसायाव थफ्ला जुनाय ओंखाम ट्राइ खालामनो नागिरदों नैबे मा रुनाय दंथाय ओमफ्राय पापर नैबे दालि बाथोन बारा सिनायाखिसै मा दङ जायखिया खेवना नायनोसै नैबे माथाय बे बुस्थुआ माबायदि जायो नायनोसै जानानै बे ओंखाम बेबो ओंखाम ओमफ्राय नैबेजाय अमा बेदर बयल लोगोफोर ओंखाम जाखांनानै जोङो ओंखारबोबाय दायो न' फारसे थांबाय थानोसै ओमफ्राय नैबे जाहैबाय दिराक गेट बेवहायनो माने आसाम अरुणाचलनि मोननैबो साइडनि माने पुलिसा थायो आरो बेवहायनो चेकिंआ जाबाय थायो चेक पस्ट आरो बियो दायो जोङो तिनिसुकिया डिस्ट्रिक्ट मोनबाय नै तिनिसुकिया जानानै न'आव थांसै आरोना तिनिसुकियायाव आंबो उन सिगां खनसे फैफेराखै एबार फार्स्ट टाइम थांनाय जागोन आरो तिनिसुकियाजों ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना आंनि अरुणाचलनि ब्लगफोरखौ माबायदि मोनखो कमेन्ट खालामना खोन्थादो लोगोफोर नोंथांमोना एसेबो जनायथारा ओंखायनो गोसोआ डाउन जाना थायो आंना थ' जायखिजाया नोंथांमोना बोरै मोनखो जनायदो ओमफ्राय एसे टाइमाबो सर्ट जाबायमोन बेखायनो भिडिअफोरखौ माने मोजाङै बानायनो हायाखिसै बायदि मोनदों आङो थ' उननि समाव थांबावोब्ला नोंथांमोननो फारि फारि मोजाङै दिन्थिजोबनो नाजागोन लोगोफोर थ' दायो बे भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबसै बेनो आंनि अरुणाचलनिफ्राय जोबथा ब्लग भिडिअ जाहैबाय लोगोफोर आरो बेबायदिनो गोबां भिडिअ आङो नोंथांमोननो लाबोबाय थागोन बिनि थाखाय नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे बेल आइकनखौ प्रेस खालामनानै अल खालामना ला लोगोसे लाइक शेयार कमेन्ट खालामना दाबाव लोगोफोर आंनि गोबां आरो भिडिअ होनो दंबावो बिसोर पेन्डिं जानानै दङ नोंथांमोना सापर्ट खालामैखाय गोसोखौ सायराब नांनानै आङो होथ'वाखैमोन थ' भिडिअ फैगासिनो दं लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोनलाय बाय बाय